Trisalनि wah माथो केमेरा मोजां नुवाखैलै आंना सिनायबांनो नागिराखै नै हाजो गुदियाव नांथाबफैखाबाय बाला मोख्रायाव नै मेन रडआ एखेबारे गारि सुसिगोन मोजां नुखायो नै सिनारिया ओइ नै मोख्रा फिसाया हनै मोख्रा फिसाया हनै मोख्रा फिसाया नै मोख्रा फिसा मोख्रा फिसा नै मोजां नुखायो नै मोदानलायो अ गिलायबावा माथो मोख्राया गिलायबावा नै मोख्रा फिसाया नै मोख्रा फिसाया जि मोजां मोजांखा नै बार सिउ सिउ बारनायजों हाय नै फैदा फैदा ओइ नै अन्थाइ सायाव दंजोबो नै थेख्ला थेख्ला नै बारलांजोब्बाय नै नोंखाय मायदि खारदों हनै बिराद बरिया नुखायोलै नायबा बोरैबा नै नै मा लांनो फैदों नोंसोरो हा मा लांनो फैदों बिदिनो बाला अन्थाइ बोरै गरायालाय नै ओरै नै लांबाय माथो गारिया ओइथिं अन्थाइ थिखिसिम लांबाय अबेथिंबा एब्रेबाय लिदो जि मोजां मोजां नै जायगाफ्रा साइसथार फैलायबाय हनै दामफोरा मोनसे बिराद मोजां नुखायो नै हाजोजों नांजाबखानाय लाबोबाय बे लड मोनसे मेमब्रां नुखायो जुम खालामना देखायनांगौ एसे थाखो अन्थाइफ्रा बिराद मोजां नुयोना नायनो ओइथिंजाय नै खालि जाबोबाय त्रिसाल मिलाव अन्थाइ लांनो फैनायमोन नैयो नै खुसिया नै होबाय नै दाङा हमखादोंलै मोजांनो दहायनोसो बिराद मोजां नुदोंमोनलै आरो खारबावबा हामगौमोन नायदो र' नै लाना ओंखारबाय ओरैबायदि खाद्रा लामा लामाखौ नायजाखाया आरो ओंखाम मोजां जाना फैनांगौबा गलांजोबगोनसो नै जेनेका अफरथिं लामा मोजां मोजांथार हा
Bagana gila bagana sama sih. Dari amle bagan dong, aju bagan dong. Sorbabur sekuriti थानाय गोसो दंबा कमेन्ट खालाम आंखौ. Toga lo लाबोगोन आं 22,000 मासाव. सोरबाफोर फैनोबा खोन्था. बेयाव आमलाय बागान दं आं खोन्थानि दै. नायबाय था नोंसोरो. आं खोन्थागासिनो. लामाया नै. खिन्थु बे आमलाय बागान सिङाव थानांगोन आरो ना. मोख्रा नेनांगौ. बिराद मोख्रा दिस्टार्ब खालामो. ओमफ्राय दुगैनाया नैबे दै नालायाव नै. बे दैयाव दुगैनांगौ. बे दैयाव दुगैनांगौ. ओइनै बागाना मोनबाय नै एसे. ओरैजायनिबो देखायग्रो नैलाय नै आमलाय बागाना नैयाव नाय. बेयाव मोख्रा हाबो बे मोख्राखौ नेनांगौ. ओंखारबाय आरो माने जोङो. सोरबा फैनोबा खोन्थादो जों माम्बार कमेन्टआव. थाब थाब एप्लाइ खालाम. नङाबा मोननाय नंला. 22,000 जाबाय थानोबो हागोन आरो जानायखौ बादा होआखै. गोसो बायदि जानो हागोन. एकदमबारे नै गंसे फैगासिनो हाद्रि खुफुंलायनानै बेजों लांगोन आरो आमलायखौ ना नैलाय लाखाबाय आमलायखौ नै बेसेबा गोजौनो